लोगोफोर दायो जोङो नैबेनिफ्राय ओंखारनोसै दायो थांसिगोन जोङो फाइनालि नैबेफोर रुमावनोमोन जोङो नैबे रुमावनो थादोंमोन आरोना बे रुमावनो थादोंमोन मोजां रुमफोरा साफा आरोना नैथिं दङ नैबिदि कटेज ओमफ्राय आरो टेन्टबो मोनो नैथिं जा बिथिं टेन्ट दङ नुदों नोंथांमोना बेफोर टेन्ट मोनो भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना फाइनालि दायो जोङो बिनिफ्राय जोङो ओंखारलांनोसै आङो नैबे थानायनि लकेसनखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजाबाय नायलांदो जोङो दा नैबे रुमखौ जोङो हगारनाय जासिगोन आरो हगारनानै जोङो दा बिनिफ्राय जोंनि फाइनालि दायो जोङो सिलाटप मोनहांहां जाबाय माने गोजान दंबावो एसे 15 किल'मिटारसो दंबावो मोनथ'वाखै बेनि सिगां जोङो एसे रेस्ट लाबाय बेनिफ्राय आरो नैबेयाव आङो एसे भिडिअ खालामबाय आरोना दिन्थिनो नोंथांमोननो नायलांबाय दायो जोङो नैबे जायगायाव सफैबाय नै ओरैबायदि समायना हाजोआ नै बरफ बैथिं बरफ दं खिन्थु दायो जोङो सिलापासाव बरफ मोनगोन ना मोना जोङो मिथिथ'ला नैथिं नै बरफआ नैबेयाव दङ आरोना गुफुर नुदोंदां नोंथांमोना मोजां जायगाया Sungkrang. Just one signing institution. दायो जोङो नै सिलापास मोनसिगोन आं दिन्थिदों नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नैबेनो सिलापास गेट मोनफैबाय जोङो लोगोफोर नायदो Aulidan birat ini. Hey, Silapas Gate. Welcome to Sila. Tuh Oke. Finally dayo जोङो लोगोफोर नै बरफ दांदों नै बरफ नायदों नैबेनो माने खम दङ आरोना बरफा बारा गैया दावखोलाय गोजौ लांलाय थांलाय बैथिं बारलांलाय नै बेनो सिलाटप बेखौनो बुङो जे नैबेनो आरो मा होनना बुङो टावां डिस्ट्रिक्ट हाबसिगोन आरो बेनिफ्राय ओरैबायदि बार गुसु लोगोफोर जोंहा नै बिथांमोना कलकातानिफ्राय फैदों नै बिथांमोना नै लोगो मोननानै बिराद गोजोनबाय कहाँ से आया बोला कलकत्ता ठीक है आके बहुत अच्छा लगा है ना ऐसा हिल सिटिया में घूमने के लिए बहुत अच्छा लगता है ना भाई ना कलकातानि उदालगुरि बरलेण्डनि लोगो मोनदों बिराद मोजां मोनदों খুব ভালো লাগছে উনিও কলকাতা থেকে আইছি ভালো লাগছে আসামেরই কলকাতা থেকে তো আসাম বেশি দূর নয় বট না আমি উদালগুড়ি আমার যেতে থাকে
गोबां टुरिस्टफोर दंफैयो माने मोजां नांबायना लोगोफोर नोंथांमोना नैबे सिला पासनि जि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना फैनो हागोन दाबो बरफ दङ एसे मोजां जायगाया गोबांनो गुसु बिराद गुसु नै बिथांमोना बेंगलनिफ्राय फैदों जाहैबाय कलकाता नै टिम फैदों नैबे जेसेबांखिनि ट्रेभेलार नुदों थारमाने बिथांमोना बाहेरनिफ्राय फैदों आरो टुरिस्ट गोजा आरो न जोंहा नैबेनोमोन केप्टेन जसवन्तगढ़ सिला अरियर आंनि दिन्थिदों नोंथांमोना नायदो आरो ना मोजां जायगाया ओरैबायदि समायना खालामनानै दोनदों बेखौ समायना जायगाया आरो बेयाव गोबां साफा खालामो आरो जोंहा मा होनना बुङो आर्मिनि बिथांमोनानो थारमाने बेखौ मोजाङै जोथोन लाखियो आरोना समायना हाजो गेजेराव बे जायगायावनो जादोंमोन आरोना आङो नैथिं भिउखौ दिन्थिदों नोंथांमोना नायदो आरोना ओरैबायदि समायना समायना जायगाफोरा गोबांनो नैबे जाहैबाय केन्टिन ओरैबायदि मोजां समायना जायगायानो नायदो नैबे इण्डियान फ्लेग बनायदों नै बिथांमोना डेक'रेसन खालामदों बेखौ मोजां साजायदों आरो बे साजायनाया दाबावैसो साजायदों जानो हागौ गोदान आरोना समायना नाङो जायगाखौ ओरैबायदिनो